भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव दिनै टंला टाउनाव मोनसे गोजोन आरो खौसेथिनि हानजा सुरनाय बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। जे हाबाफारियाव जोंनि मानगोनां आफादगिरि बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर' बिथाङा नुजाफैगोन। बिथांजों लोगोसे जोंनि वर्किं प्रेसिडेन्ट राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, लक सभानि एमपि जयन्त बसुमतारीजों लोगोसे जोंनि हानजानि गोबां एमएलए आरो बिटिसिनि एमसिएलए बिथांमोना बाहागो लाफैगोन। दिनै जोंनि जे पार्टी बे पार्टीया दिनै मोनफ्रोमबो समस्थियावनो बेबायदि गोजोन आरो खौसेथिनि जे हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ लाबाय थादों। दाख्लै बावैसो साननि सिगां बिजनीआव खालामनाय जादोंमोन, दिनै नैथि खेबनि थाखाय टंलायाव खालामनाय जादों। दा बेबायदिनो फारि फारियै मोनफ्रोमबो समस्थियावनो बेबायदि गोजोन आरो खौसेथिनि हानजा सुरनायखौ खालामगोन। मानो होननानै बुङोबा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलखौ रायजो राजाफोरजों थानानै खामानि मावफाजानायखौ लुबैदों। इउपिपिएलनि सायाव जेरैबायदि फोथायनाय दङमोन रायजो राजाफ्रा, बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसाफोर जयैनो थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'नि सरकार सालायनायाव गोजोन आरो खौसेथि दङमोन। दा बेखौनो दिनै बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोसोखांफिनदों आरो खावलायदों जे नोंथांमोना एबारनि जे एमएलए बिसायख'थि बे बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लानांगौ। रायजो राजाफ्रा नोंथांमोनजों जोङो दं होननानै रायजो राजाफ्रा खावलायदों आरो बिनिखायनो जोंबो जानजि खाफ्रादों जे इउपिपिएल हानजाया फैगौ एमएलए जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव गोख्रोङै जोंबो बाहागो लागोन। बे बिटिआर ओनसोलाव जों जे गोजोन आरो खौसेथि जों जे गायसननो नागिरदोंमोन आरो गायसननानै खामानि मावदों, बे आद्रा थानाय जि खामानिफोर बे खामानिफोरखौ जोङो मावफुंनो थाखायनो बिटिआर ओनसोलनिफ्राय गोबां जाहाथे जोंनि एमएलए जों दैथायहरनो हायो। मानोना आसामाव दिनै हारसिङै रावबो सरकार दानो हानाय नङा। दिनै एलायन्सनि मोनसे सरकारा जाखानांखागोन। दा बेनिखायनो जोंबो जिहेतु जोंहा 7सा एमएलएफोर दङमोन, आरोबाव एबारबो 7सानि बांसिन एमएलए जाहाथे जों आसाम बिधान सभायाव दैथायहरनो हायो, जेराव बे ओनसोलनि जौगाखांनायनि खामानि मावनायजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि माखासे आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जाहाथे आसाम सरकारखौ नारसिननो हायो, बिनि थाखाय जोंनि हानजाया जानजि खाफ्रादों। बे समाव नुनो मोनदों जिहेतु मेडिसिनखौ बिटिएफआ फिन आरो गावसोरनि आखायाव लांबाय। इउपिपिएलआ गोबां बेयाव गोनां जादों। रायजोफोरनि सायावहाय मा बुंहरगोन दा? रायजोफोरा इउपिपिएलनि फारसे दोरोदना थादों नामा नोंथांमोननि नोजोर? थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि जोङो एलायन्स दानानै सरकार सालायनो गोनां जादोंमोन काउन्सिलाव, मानोना 12 साल' देरहानानै हारसिङै सरकार दानो हायैयाव एलायन्सनि सरकार जानांनायखाय गोबां जोंहा मावनायाव आख' फाख' जादोंमोन। जोंनि जे थांखि जोंनि मेनिफेस्ट'आव थानाय खामानिफोरखौबो जों मावफुंनो हायाखैमोन। बेखौ रायजो राजाफ्रा दायो बुजिदों जे दिनै मात्र 12थाल' देरहानानै सरकार दानाय आरो 28टा मोननानै सरकार दानायनि गेजेराव गोबां फाराग दङ। दा बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा हमनो हादों। गुबुन हारिफ्रा सानदोंमोन दस्रा, दा देरखाखांनायनि उनाव काउन्सिल दाखांनायनि उनाव नुनो मोनबाय दिनै बे सरकार सालायनाय हान्जाया गुबुन रोखोमैसो दावगाबाय थागासिनो दङ। दा बेनिखायनो बेवहाय मोनसे सोलायनायखौ लुबैदों जे इउपिपिएलआ बेबायदि माब्लाबाबो रायजो राजाफोरखौ लानानै बेबायदि थगायनाय मोनसे राजखान्थिखौ खालामाखैमोन। दा बेनिखायनो बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसानि मानसिफ्रा लुबैफिनदों, नङा जोंहा सायख'नायाव जोंहा गोरोन्थि जाबाय, एबार फिन जों इउपिपिएलनि बिजाथिफोरखौनो सायख'फिनगोन होननानै बिथांमोना दायो बुंदों। जायनि थाखाय जोंखौ थुलुंगा होदों, जोंखौ मदद खालामदों जे दिनै समस्ति बेबायदि जोंनि हानजा सुरनायाव बाहागो लाफैदों। आरो बेनो फोरमान जे फैबाय थानाय समाव इउपिपिएलजों गासिबो रायजो राजाफ्रा गसंफागोन।